गोदै गारांनि बिगोमा एबा मेथाइ रोजाबगिरि भानु बांसियारियानि फाहामथायनि थाखाय रांनि आंखाल नुजाथिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मतिपुर अमरावती गामियाव जोनोम मोननाय आरो चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजाराव जुलि जाहैनाय सानसे समाव एबसुनि देंखो 1, 2, 3 बादायलायनायाव मेथाइ रोजाबनानै मुंदांखा जानाय गोदै गारांनि मेथाइ रोजाबगिरि भानु बांसियारिया दायो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। नखरनि सुबुंफोरा जा एसे रां दंमोन खरसा खालामनानै बेजोंनो हाजासे बेरामखौ नायदोंमोनब्लाबो दासिम मोजां थासारियाव फैयाखैसै। दायो गोजौसिन फाहामथाय होनो थाखाय मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। दा फाहामथाय होनायनि थाखाय गोबां रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनायखौ नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। बेनिखायनो भानु बांसियारिनि गोदै गारांनि मेथाइ खोनासंनानै मोजां मोनग्रा अनसायगिरि बर' रायजो राजाफोरनाव जा एसे अनसुंथाइ होनो हायो रांनि अनसुंथाइ हास्थायदों भानु बांसियारिनि नखरा। अनसायगिरिफ्रा रांनि मदद हरनो थाखाय SBI N000524 एकाउन्ट 315676499937 नं अनजिमायाव दैथायहरनो हागोन। नङाब्ला आबुं मोनथिनो थाखाय 9957878296 बे जामबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन। खुलुमबाय। आं भानु बांसियारिनि बिमादै जायो। जोंहा भानु बांसियारिखौ बिजनी बर' बाजाराव हाबा हरदोंमोन। बियो दा गोब्राब बेमाराव गोलैनानै दङ। बोसोरनैयानो जाबाय बेमाराव गोलैनाया। बेखायनो नखरनियाबो जथेस्थ' नायबाय आरो जोंफोरबो एसे एनै हरनानै नायबाय। नाथाय जों इनि बेमारखौ फाहामनो हायाखै आरो नखराव थाखा फैसा गासैबो जोबलांजोब्बाय। दा बेमारा गोब्राब जानायलाय भानु बांसियारिखौ मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव लांनाय जादों। बेनि थाखायनो आङो रायजो राजानियाव खावलायनो बा बुंनो बेनो सानदों भानु बांसियारिनि फाहामथायनि थाखाय रायजो राजाया एसे अनसुंथाइ होनानै बेखौ मदद खालामबा जों नखरनि जानानै गोजोननाय मोनगौमोन। भानु बांसियारिया बे नखरनि आरो बे गामिनि आरो बर' हारिनिबो जोबोद मा खनगिरि बा बयनिबो गोसोखौ गोजोन होनाय सासे मेथाइ खनगिरिमोन। बयहाबो बे थांना थाबा बर' हारियाबो बयहाबो माबा जागोन होननानै आं सानो। दा सरकार बा BTR सरकारखौबो खावलायनो नागिरदों सरकाराबो एसे मदद होनायबा बेनि थांना थानायनि थाखाय फाहामथिनि थाखाय एसे मदद होनायबा जों बयबो नखरनि जानानै बा गामिनि जानानै गामिनि आइ आफायाबो बहुद दुखुआव दोङो इनि बेमाराव गोलैनायनि थाखाय। बेनिखायनो रायजो राजाखौ बयखौबो खावलायबाय आङो बिनि फाहामथायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरबा जों गोजोननाय मोनगौमोन।